Hello friends, bye Bodas Binfo YouTube channel Assam Police release जासिगोन 3 October दा बेयाव नोंथांमोननि गोबां रोखोमनि कम्बाइन रिलीज जागोन बेनो जाबाय कनस्टेबल ABUB बेनिफ्राय APRO ड्राइभार सो बेनिफ्राय कमान्डो लेभेलाव नेक्स्टआव जागोन दा बेयाव बबे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांथारनांगोन जेब्ला फिजिकल टेस्टआव थाङो जुदि मोनसे मिस्टेक खालामबानो नोंथांमोना फिजिकल टेस्टखौ मोननाय नङा दा बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय एन्ड हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थियो मानोना गोबांथार नोंथांमोना प्रेक्टिस खालामगासिनो दङ नाथाय मोनसे मिस्टेक जानाय लोगो लोगो नोंथांमोना रिलिखौहाय होनो मोननाय नङा दा गोबांथार लस जागोन बेखायनो नोंथांमोनजों बिग आपडेट लाबोदों जाहाथे नोंथांमोना रेडि खालामो मानोना रिलि डेट ओंखारखाबाय CM एनाउन्स खालामबाय नाथाय SLPRB आव थाबैनो अफिसियेल नटिस फैबावगोन जे नोंथांमोननि एडमिट रिलिया माब्ला जामारगोन गासिबो डिटेल्सआ फैगोन दा बेखायनो जों फैग्रोबाय अफिसियेल साइडआव दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव ओरैबायदि कम्बाइन रिलिज जागोन फार्स्टआव AB थाबाय UB थाबाय कनस्टेबलाव ड्राइभार थाबाय APRO थाबाय स' बे मोनब्रैजों मोनसे रिलिज जागोन सेम खारनाय सेम बारनाय गासैबो सेम जागोन बेनिफ्राय एग्जामाबो सेम जागोन दा बे रिलिया जागायगोन 3 अक्ट'बराव होनना बुंदों अफिसियेलि बेबायदि एनाउन्स खालामदों आरो नाथाय नटिसआ फैथ'वाखै आरो जेब्ला फैयो जों गासैबो अके जागोन मिन्थिगोन गासैबो डिटेल्सखौहाय दा बेयाव थाङोब्ला जोंहा मा नांमारगौ जों बेखौ नायगोन मानोना गोबां कमेन्ट्स खालामनायखौ नुनो मोनगासिनो दङ जे आदा आंना PRC गैया एबा बार्थ सार्टिफिकेट गैया अब्ला मा जागोन अफलाइन एप्लाइ खालामनाय दङ नाथाय अनलाइनआ गैया स' इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ नांथारगोन नामा दा बेनि सायाव गुवारै जों बेयाव अफिसियेल नटिसखौ नायगोन दा अफिसियेल नटिसआव गासैबो रोखा होनाय दंखाजोबो नोंथांमोना मिस्टेक खालामनाङा दा बेखायनो जों नायग्रोगोन फार्स्टआवनो कनस्टेबल लेभेलाव एक्स एनडिपि जा एबा नोंथांमोना नर्मेल केन्डिडेट जा स' बेखौ फल' खालामथारनांगोन होमबासो नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव एन्ट्रि जागोन दा फिजिकेल टेस्टआव काट अफ लानानै नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन बेखौथ' मिन्थिखागौ एन्ड लास्टआव आरोबाव भाइभा टेस्ट दङ भाइभा टेस्टआव पास जाबासो नोंथांमोना फाइनेल मेरिट लिस्टखौ मोनगोन डिस्ट्रिक्ट वाइसआव काट अफ थांनानै स' दानिया दा नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव थाङोबा फार्स्टआवनो हाइस्ट सिटखौ सुयो बेखायनो नैबेखौ स्क्रिनशट खालामना लादो ST लाइनआव मेल फिमेल दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे बेखौ नायना लायो जुदि गोरोबनांगोन गोरोबाबा नोंथांमोना बेयाव रिजेक्ट जायो बेयावबो अके स' बेनिफ्राय स्टेजखौ अनलि हौवाफोरखौल' सुनाय जायो बेखौ मिन्थिखागौ स' दानिया जोंहा डकुमेन्ट्सआ मा नांथारगोन फार्स्टआवनो दा पस्ट लायै पस्टआव जायो आरो नोंथांमोना AB बा 10 पासनिखौ नांथारगोन बेनो जाबाय एडमिट एबा सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ नांगोन माने फार्स्टनि प्रुफनि हिसाबै बेखौ नांगोन आरो जुदि HS बा नोंथांमोना HSनिखौ नांगोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि सार्टिफिकेट एडमिट थाबाय मार्कशीट थाबाय स' एडमिटआव खायसे नाम एबा बार्थडेआ मिस्टेक थायो जुदि नोंनिया क्लास 10आ जुदि एडमिटआ मिस्टेक दङबा दा बिनि सोलाय माया एक्सेप्ट जागोन बेनो जाबाय बार्थ सार्टिफिकेट स' बार्थ सार्टिफिकेटआ जोबोर हेल्पफुल जायो बेखायनो खालामना ला जुदि दङबा नोंथांमोना मोजाङानो जाबाय जेरावबो सोलिगोन आरो गैयाब्ला नोंथांमोना जाहाथे खालामना लायो आरो गैयाब्लाबो एडमिटआ अके थाबानो जाबाय स' बेनिफ्राय HS पासनि सार्टिफिकेट मार्कशीट नोंथांमोना नांगोन जुदि नोङो AB आवल' एप्लाइ खालामदोंबा क्लास 10नि बेनिफ्राय UB बा क्लास 10निबो क्लास 12निबो नांथारगोन बेखौ कम्पालसरि नांगोन एन्ड लास्टआव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज मोनबावदों बेनो जाबाय इम्परटेन्ट स' रेजिस्टार नोंथांमोनखौ खालामना होदों बेखायनो खालामना लाथार बेखौ नांथारगोन एक्टिभ थानांगोन जुदि नोंथांमोना रेजिस्टार खालामाबा बियो इनभेलिड जागोन होननानै लिरनाय दंखायो स' बेखायनो खालामना ला देन कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांथारगोन STआ अफलाइन जा एबा अनलाइन जा खायसेना अफलाइन दङ खायसेना अनलाइन दङ मोन्नैबो सोलिथ'गोन जुदि खालामनो हायोबा नोंथांमोना अनलाइन खालामना ला जोबोर गोदाननिफ्राय गोरा खालामबाय अके दानिया देन स्पर्ट्सनि NCC दङबा लांफाबानो जाबाय बेनिफ्राय एक्स एडुकेटार्स बा सार्टिफिकेट लांफाथारनांगोन नोंथांमोननिखौ होमबासो एक्सेप्ट खालामगोन नङाबा खालामनाय नङा अके स' बेखौ नांथारगोन देन फैबाय एक्सट्रा दा PRC नोंथांमोना गैयाब्ला मा जागोन स' बे आसाम पुलिसाव PRC नांलाया अके बेयाव लिरनायबो गैखाया PRC नांगौ होननानै ST एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कास्ट बे गासैबो एक्सेप्ट जागोन PRC नांलाया अके स' PRC गैयाबा नोंथांमोना मा खालामनो हायो डमिसाइलबो खालामनो हायो बेखौबो एक्सेप्ट खालामो बाट बे कम्पालसरि नङा आसाम पुलिसाव जोबोर इजि जास्ट नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कास्टखौ नांथारगोन बेनिफ्राय फरायनायनि गासैबो डिटेल्सखौ नांगोन दा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि लास्ट डेटआ 15 आगस्ट बिनि सिगां नोंथांमोना रेजिस्टार खालामना लादो दा बेनिमोन आसाम पुलिसनि थाखाय लेटेस्ट आपडेट